लाइसेंस मेगा शिविर खालायनाय जों फाइलिमानि हाजिरा हातिवा अब जोंनि साबजुनालनि भाइस चेयारमेन श्री लकमारि आंनि उद्योगे बिनि फाया खानाय जों जतननो लाइसेंस इशू खालायनायखा 15-20 बोदै जों इशू खालायखा बाद बाकी ते खालायनाय दुकानाव जों प्रतिति दुकानाव थांनाय खानाय जों नायनायखा जत दुकानाव गुरै अबनो जाहाते भविष्यत ताइसा जत दुकानाव लाइसेंस नांथं होनाय जों अबहाय प्रचार मा खालायखा अब साबजननि हयते Twimadhu साबजननि हयते जों आं साबजेक्टिव Twimadhu साबजननि हामबाय सार हंखाय निनि परिचय सोंग्रिग्रादि आने काक्रायसरा बिसिनि बिसिवा मानसि जाव आने बुमुंखे लकमारियां आं Twimadhu साबजुनालानि भाइस चेयारमेन हंखाय दिनै जे अजागाव दासिं साबजेक्टिव साहेब साका साबजेक्टिव साहेब नके नों दा कि इनविटेशन खायै मतिनि अरनि जे ट्रेड लाइसेंस इशू खायमानि अ प्रोग्राम जेंसाक अब आं जे आने व्यक्तिगत आं जे वानसुगै जिनि Twimadhu साबजुनालनि जिनि साबजेक्टिव साहेब न कोयै आने हाजिरा बाजारव कायसा लाइसेंस गरै उ लाइसेंस रावनो स्नामान बागै आं बनो कोयै तुबुए दिनै को लाइसेंस इशू खायलाय जामानि हंखा लाइसेंस होल्डर रक नि जे मानि ब्रक बाहायरक मा दंना लाइसेंस होल्डराव जे माबो दिनै बखा किसा मिसा दंथावलाय जाखा बरबो इनका वाइसाबनो जे लाइफ है माने जे चिनि एडिसि एरियाव म हाइके खायजाव या ताबो न फास आं Twimadhu साबजुनालनि भाइस चेयारमेन उय आं मनो किसा काउति सावै को खायरि जाखा वेबसाइट रकले ताबो मन बादे तै दिला तंख मने बादे तै तंख तै को एकजन मानसि जाव याखो बाक्सानो जों खबर मा यां थांखा इनका ताबो जे बिसकांव तै वाइसा जे म हाइके जों खायमानो हे आं जिरेस्ता खायदो ओंखाय लुकुरकनो ताम मेसेज नाय नों ताबो लुकुरावनो जतनो जे बद जे चिनि जे वर्कशॉप्स निनि जे कुनु जे नगनाय रावनो जे चिनि एडिसि एरिया ने बरो रावनो आं काहांखनो को कचारना मुचुवो निनि बुमुं सागां साग्रादि आने बुमुं खायना तिरपाल एरिया आने पारांखाय तो काक्रायसर विलेज आने दुआंखाय अरो हाजरा पारानि हाति बाजार आं जे व्यवसा खायो चाराव खायो जिरा बिराव यावगो खाजाराव स्नावो विभिन्न रकम स्नावै आं अ दुकानाव खालाय दङ अ दुकानाव खालायमान मार्फते नतिनि आं जे लाइसेंस इशू खालायमाखा अ लाइसेंस एबागिनो आं आने जेखुनु ऐसा असुबिदा थांफानो आने आशा भरोसा अ लाइसेंस बायनो आं अब खालायमाना हिने आं आशा जा आगिरावगो उदां खामतै आगिराव तो उनियाखौ प्राय न माने अब हायखले खनाका जे एडिसि विलेज अ जतनो लाइसेंस खालायलाय नांनाय जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिसिनिया जों बायदि अब व्यवसा खायना बागै खनाका हायखौनो अब हाय नुजायाखौ अब बोसोर पिरियडनि बागै रिजाखा लाइसेंस अब लाइसेंस रिजार्भ माने बोसोर खायसानि बागै नै रिजाखा बोसोरनि अब खायो रिनु खाय थांनायनि अब हाय खायो नं मत हाजिरा हाति गावमो बोसोर बाजार कतर बोसोर जनारक दुकान दंना आरो जों दुकान दङ ताबो आपातत स्थानीय बा बे दुकान रि दङ आंखाय जों एमने 10-20 ता मत दुकान दङ मिथिंखाय बाजार बार ओंखाय जत दुकान गाना रङ फाय अब माने अच्छा चिन कुंथाय बारा रक बादे तै आलका बर रक बुदाव दुकान रि फाय आरो चिन कुंथाय बाराने बादे आलका बर फायो बरबो मानेबो पाइक्लांगो थाल फाय अच्छा तिनि बरक न नुगिया बरक कि ख्लायनां बागै रग इच्छुक दं मारक साइदामान borok tini o patani borok no humaka borok je phayama angkai tini kisa wati pante season ni obo wati season ba angkai jeng oro je bazar tongnai bo kahamke obo khlaimai ekhon bagi borok tini kisa phayam tongkha wati belai hambai kaga